Dia punya pemuja sana potong sana sebab mengerjaan mengerti orang Rungjan selai api. Rong xe bang bộ bơi chỉ cần được. Rong xe bang bơi chỉ cần được là phải để xe nó mà. Dengan tidak merasa sini kalau besok mau masjid real go mengaturkan yang raja berdengsine. Dapat kandai बैसागुआव माने सिख्लाफोरजों पिकनिक जानो थांबा गारदोंमोनबा पिकनिक जानो थांनायाव ओरैबायदि घटना जाहैबाय माने मोसायै मोसाबाय बोरै सिख्लाफोरनि खाथियाव मोसाना लाफ्लांखो सासे सिख्लाया मोसायै खखाबाबो एकदम आखाथिनि सौफैगासिनो हाथायानो थाइनै गाना दं रायजोफोर दा मा जाखो हाथाया थाइनै गाबाय नालाय बुंनानै थांबाय न'आव जोंनाथ' आबौ दङ आबौआ डाइलगखौ खोन्थानो नङा होनबा घटनाखौ माने न'आव थांनानै खखाबाथ' बुंनानै थांबाय नालाय आबौआ खखन गाना लामायाव जिरायनानै थाबाय थायो सोंबाय आंखौ नुग्रो मोना Ama खखाबानो रुम बुंनानै बुलुमोन साइ ओरैबायदि माने आबौआ खराथार जोंना आं एसे गिदौबो खखनबो लायो बोरैबा होफ्लांगारबा जाना माथोंलै सानफ्लांगारो ओमफ्राय मा होनगोन मा होना ओइ आबौ गोरोन्थियाव मिस्टेक जाफ्लांदों सिख्लाफोरनि खाथियाव मोसानाया खखाखौ सौफैयाना हाथायानो थाइनै बायबाय होनना बुंबाय साला लान्जाय गोनांजों नङाबा खालामनो जाखायो बेबायदि बुंदों बोराया ओंखायनो सिख्लाफोरनि खाथियाव मोसानो नाङा रायजोफोर आं बे दिननिफ्राय सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसाया दे आंनि रायजोफोर दे खनसे Mama,
야심을 살리러 오라 야심을 नोंसोर मानो बिदि दावराव-दावसि दोनै जायो मानो नांलाय खमलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव-दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय Tapi yang si hopun membantu memperbaiki mata itu si hopun ni. Bungai banyak orang nak hujan tu. Petani cuti ni hancur pras. Engkau mesti bisa